गिबियावनो नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायथि बावहरनाय थाबाय। नंगौ, आं गोबां जायगायाव बिदिनो रायजो राजाजों रायजो राजानि दुखुआव बा समायसा जानायाव आङो रायजो राजाजों नुजाहैयो आरो आं दा मावबाय थानाय हिसाबै माने रायजो राजाजों आङो बेफोरबायदि खामानिखौ मावाबा आंनि गोसोआनो सुखुवा। आरो दाख्लै सिगांनि समाव बेफोरबायदि खामानि मावबोदों, खिन्थु बोसोरे बोसोरे गोदान गोदान रोखोमै रोखोम माने प्रब्लेमफोर जायो। बेजों लोगोसे आरो बे बोसोरावबो आरो अन्थाइ गोलैनानै गोबां सुबुंफ्रा माने थानो थाखाय खस्थ', बिदिनो थिं जिजोबनाय गोबां जायगायाव आं नुनो मोनदों आरो आं खबर हरदों आरो आं जों रायलायफैदों। बिथांमोननो आङो जाखिनि हायो बिथांमोननो आङो हैनायनि केपासिटि बायदि आङो बिथांमोननो होनानै फैबाय। आरो जि बुस्थुखौ बैसागु प्रग्रामफ्राव दिनै बैसागु प्रग्रामफोर होनना बुङोब्ला भारत नाङैनो जोङो बयबो बैसागुखौ फालियो। आरो जोङो बैसागुआव थांनानै बैसागुआवदि आंखौ सासे आलासि महरै लिंहरदों, बेवहाय बिथांमोना मानि थाखाय लिंहरदों, मोजां मोननानै ना गाज्रि मोननानै बेखौ आं जेबो मिथिया। खिन्थु जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव बेसेबां मानि बैसागुनि प्रग्राम जादों, फ्राय बेयाव आङो बयजोंबो रायजो राजाजों आङो लोब्बा लानानै बैसागुआव मोसानाय रंजानाय आङो रायजो राजाफोरजों आङो जगाजग लाबोनो मोनदों। आरो रायजो राजाफोरखौ आं धन्यबाद होदों जे आंखौ बिदि प्रग्रामफ्राव लिंहरनायनि थाखाय। आरो नेक्स्ट आरो दस्रा माबाफोर प्रग्रामफोर जुदि जाबावोब्ला आंखौ आं लिंहरबावगोन होननानै आं आसा थादों। आरो जि आंनि बे खामानि मावनाय, बे खामानि मावनाया अरायसम आं मेङालासे बे खामानिखौ आं मावबाय थागोन आरो रायजो राजाफ्रा नुबाय थागोन आंनि खामानि मावनायखौ। आरो बे खामानियाव आं आवगायबाय जेब्ला आं बेवहाय खुनु दिन फावसयफिननाय गैया। फेरेंगा सारनि मोनसे खोथा बुंनायखौ आं गोसोआव दं, मैदेरा थाबायफैबाय थायो सिदा सिदा, खिन्थु सैमाया सुङो उन उन होननानै। दिनै बेबायदिनो दिनै आंबो सासे मैदेर जानानै सिदा लामाजों आङो थाबायबाय थागोन, खिन्थु बबेसिमाव माबायदि सौहैयो अब्लासिमावसो आङो दलद थाहैगोन होननानै आङो सानो। आरो आच्चा, बेखौथ' गोबां मानसिफ्रानो बुंगासिनो, आंनि सिगाङावबो सोङो माबा इलेकसन गेलेगोननो मागोननो होननानै। नाथाय बे इलेकसन गेलेफुनायनि पारपासै नङा, बा सोरबा लिडारखौ लाजि फोनांनायनि थाखाय नङा, आरो सोरबा धोनिखौ लाजि फोनांनायनि थाखाय नङा। मानसिया मावनो हायि जेबो गैया, मानसिया जिउखौल' होनो हाया। दिनै डक्टरफोर थैनोसैखौबो बासायो, दिनै जोंथ' गोथाङैनो दङ, अब्ला जों गोथाङै थासान्दियाव जोङो सोरबा गैयै मानसि गांनानै थानायखौ जों मानो खबरसे जाहोनो हाया? दिनै जों सिन्था खालामना नायोबा जोंनि गोसोआ दिनै सोरनियाबा गुवार सोरनिबा गुसेब, दिनै बेफोरखौ जों साननानै नायोब्ला जों मानसि मावनो हायै जेबो गैया। बेनि थाखायनो गोबां मानसिफ्रा आंखौ बुंबाय थायो जे इलेकसननि पारपासै होननानै। दिनै नंगौ, जेन'बा सोरबा बायदि आंखौ बिदि कुइसन खालामो। दिनै बेयाव आं मोनसेल' खोथा बुंनो सानो जे इलेकसन गेलेनायनिब्ला आङो गोबां जायगायाव आं थाङो, निसिमा, दागगारि, आमथेखा, क'क्राझार, गसाइगाव, ओरै बिजनि सारिय'फालि जायगानिफ्राय आंनाव मानसि फैयो। दिनै आङो बिसिनिफ्रायथ' आं बहुद आदाय मोना बा बहुद आं थुनायखौनो मोना, अब्ला आं बिसोरनो अनसुंथाइ हरनांगौनि मा दोरखार दंमोन? जेबोथ' दोरखार गैयामोन। दिनै आङो मानि थाखाय आं होदों? दिनै बयबो जों समानै आंनाव दङब्ला आङो बयनोबो होगोन। आरो मानसिनि जिउखौ बायनानै मोना, खिन्थु थानो थाखाय जुदि जायगा गैयाब्ला बेयाव आं जायगा होगोन बा हानायखिनिखौ आं आवगायनानै आं रायजो राजानि खामानि मावलांगोन होननानै आं बे खामानिखौ आं मावबाय थादों। आरो बबे बबे गामियाव होखो दिनै? दिनै सिडलि फाथालमारि होननाय मोनसे, आरो बेयो मोनसे सुलमारि एरिया, सिडलि, औ, मिस्थांगुरि। आरो बेजों लोगोसे दहाय फुङाव फैनानै बै काजोलगाव बिदिनो बाजार खाथिनि बेयाव लांबाय आरो ओरै सबायजार साइडआव लांबाय। बेखौ आं निउस खालामहैनो थांला, समनिबो आंखाल। गासै खयथासो न'खर? मथा मथि दिनैनि गेजेराव फ्राय 100थानि गोजौआव थांबाय। बेयावनो खमाव गैयाबाबो आं 70था लाबोखादोंमोन मोननैजों। ओमफ्राय हरै सबायजार साइडजों थांदों दहाय 25था आरो हरै थांदों जाहैबाय 20था। होमबा 100थानि एबाबाव आं माबा खालामनाय जाबाय आरो दिनै। आसलथे बिथांमोना आं माने बुंफैयो, बुंफैनाया जेन'बा सारमोननाव थांबाबो खुनु जोंजों रायलायदेरा माया होननानै बुङो। खिन्थु आंथ' जेन'बा मा बुंबावनो होननानै आं बे समाव उत्तर होफिनो। आरो आंथ' मा बुंबावनो, खिजान माबा मोनसे बेस्थ'आव बा माबा मोनसे उसुबिदानि थाखाय खिजान होथ'नो हायाखै, खिजान उनाव बिसोरो होगोन, नेनानै था। दिनै नोंसिनि उसुबिदाथार सर्ट टाइमाव दिनै बे बुस्थुखौ आं नोंसोरनो होबाय, होदों। दिनै बे होनायनि बदल खिजान माबा मोनसे मोजां रोखोमै सारमोना होफैनो हागौ, नोंसोरो नेनानै था। मानो होनना बुङोब्ला जोंनि रायजो राजायानो सारमोनखौ दैथायहरखानायखा। बेनि थाखायनो जों सारमोनखौ आसा खालामनांगोन बा नेनांगोन, सैज्य लानांगोन। सैज्यनि फिथाइया अरायसम गोदै। बेनि थाखायनो आङो खावलायदों, खुनु रावबो लिडारफोरखौ जों दुखु मोननो नाङा। लिडारा लिडारनि दायथ' बायदि बिथांमोना मावगोन आरो सारमोना मावलांगोन। आरो सारमोननि मावनाया बिसिबांसिम मोजां आरो बिसिबांसिम गाज्रि, जों रायजो राजाफ्रानो जोङो मिथिगासिनो दंखायो। सारमोना दिनै गोबां रोखोमै खामानि मावगासिनो दङ आं नुनो मोननायाव। खिन्थु रायजो राजानि नुनो मोननायावसो माबायदि मावदों बेखौ आं मिथिया। खिन्थु मानसियाथ' गोबां रोखोमनि खोथा गोबां मानसियानो बुंखागोनखा। अब्लाबो जोङो गावबा गावनि लामायाव बा गावबा गावनि आथिंजों जों गसंथानानै थानो रोंनां जानांगोन आरो। दिनै जोंनि गेजेराव गोबां गाबहाबनानै थानाय, जोंनि गोबां गाबनाय, जोंनि जिंगासिनाय, जानो लोंनो संनो खावनो जोंहा गोबां उसुबिदामोन। दिनै फंबायमोनहा गेदेर गावसिनि अननायजों गावसिनि पकेटनिफ्राय जेसेबां दङ दिनै जोंनो राननानै होफैनायनि थाखाय प्लास्टिक। बेनिखायनो आङो फंबायमोनखौ गेदेर आफा इसोरनिसिम बिस'नानै होबाय थागोन। आरो आङो हामबाय आरो हामबाय होननानै बाख्नायो। बेनो आंनि खावलायनाया। जिसुआ बाख्नाय जाथों। सिगाङाव रावबो फैयाखै? सिगाङाव जोंनि गेजेराव रावबो फैयाखै। एथ' एमसि एमएलए दङ, गिदिर गिदिर अफिसार दं, जोंखौ नायफैयाखै। जोङो रावनिफ्रायबो जेबो मोनाखै। दिनै बे फंबायनिफ्राय जोङो गावनि पकेटनिफ्राय होनाय जोङो दिनै प्लास्टिक मोननायखाय जोङो फंबायखौ हामबाय होयो। आरो नोंसोरखौबो आङो आंनि गोसोनिफ्राय हामबाय होयो। बेबायदिनो गोबां मानसिफोरखौ बेबायदिनो जेब्लाबो अनबाय थाथों आरो नोंसिनि सायाव इसोरा बोर होथों आरो बेबायदि नोंसिनि मावनांगौ खामानिफ्रा जेब्लाबो जाफुंथों होननानै आं।